खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय मैयाहायथ' माने इसोरनि इन्जय खालामनाया, इन्टारेस्ट खालामनाया आद्रा जादों आरोना। बिनि थाखायनो मैयायो जोङो खोन्थाबोदोंमोन आरोना जोंनि आयंमोनखौ गासिबखौबो जोंनाव फै होननानै। दा ओमफ्राय बिसोर फैगासिनो दङ आरोना, बिसोरनि इन्जय खालामनाया मैया आद्रा जादों। ओमफ्राय दा बिनिखायनो जोंहानाव माने बिसोरखौ बयखौबो लेंहरदों आरोना, बिथिं संनाय खावनाय संनाय खावनायनि लाहार फाहार खालामगासिनो आइमोना। ओमफ्राय दाथ' निरामिससो नालाय, बिनिखायनो मैखुन माबा माबि लाना फैबाय आरोना। निरामिस नालाय, निरामिसाथ' बेफोरनो सोलिखायो, दालि, आलु, मैखुन बेफोरनोसै। ओमफ्राय दा नै बिथिंजाय मैखुन सायगासिनो आरोना। ओमफ्राय दा बयबो बिजावजालिफोरा फैगासिनो आरोना। मैया जिखिनि नुदों, मामोनाथ' बिजावजालिफोरा साबबा नालाय, बिसोर गासिबो फैगासिनो जोंहानि न'आव। आबो नोंथांमोना बयबो ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, मैखुन लाबोबाय सालबारि बाजारनिफ्राय। मैखुनजों आलु नामा? ओमफ्राय मटरबो होबा साबसिन जागौमोन नामा? मटर लाबो जायासै। ओमफ्राय कमला एकदम थिख्लु थिख्लु लाबोदो, दा मानासाव जाहैनांसिगोन नै। ओमफ्राय आङो ओंखामखौ बिथिं जानना होबायमोन आरोना अरदाबाव। ओइनो मादै सासेखौ नायनो होदोंमोन आङो, जानना होबाय आरोना। मानसि बुरजानि नालाय कुकाराव सङासै, खान्थायावनो संबाय आरोना। नै मोनबाय, मोनबाय नै ओंखामा। माबायदि जाखोथाय? वाव, जाबाय लोगोफोर ओंखामा। ओमफ्राय नै बेयो दालि संगासिनो बेयाव नै। अ सामब्राम बिलाइ इसानाव दंमोन, बेसेबा मोजांखा माहिलानाव। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंहा माने फिथा देफिनदोंमोन आरोना मैयायो। ओमफ्राय जोंथ' मैयायो ओजोंहायनिफ्राय आलासि जानो थांनायनिफ्राय फैनानै माने मोनाबोबाय नालाय, बिनिखायनो हराव मोनाबिलियाव सावफैयासै आरोना, फुङाव सावगोन होननानै। देनायाथ' मैयानो देनानै दोनखादों। ओमफ्राय दिनै दा फुङाव सावबाय आरोना। नै लावदुम फिथा, दाखालि मागोआव जोंहा लावदुम फिथा जानाय जायाखैमोन। ओमफ्राय नै दिनैसो सावबाय आरोना, नालेंखरनि, बिराद गोथाव जाखादों। बेखिनिखौ आलासिनि थाखाय दोनदों आरोना। आलासि फैगासिनो नालाय, मोनफैथ'वाखैनो दाबो आयंमोना। ओमफ्राय दा मोनफैबाथाय गाइखेर साहा गथाजों फुदुंना होनोसै आरो। ओमफ्राय दा आङो साहा फुदुंना दोनखानोसै आरोना, मानो होनबा बिसोर फैनाय लोगो लोगो होनो हानाय बायदि। दा सान गुसुं जाबाय नालाय, ओमफ्राय माने एकदम दसेनो मोनायो आरोना, ओंखायनो थाब थाब जानाय बायदि साहाखौ फुदुंग्रोना लाग्रोनोसै। नै लोगोफोर, बिसोरो माने अदाबाव बाहेराव संगासिनो नालाय, ओमफ्राय साहा लोंनो बिदों। दा आङो फुदुंखांबाय नालाय, कापनै हैग्रोनोसै आरोना। सालबारिनि मादै ओमफ्राय गुवाहाटिनि मादै, बिसोर सानैनो हैग्रोनोसै आङो। फिथाया खिन्थु गोथाव जादों, आं दहाय जादोंमोन। लाइ मैगं सायगासिनो बिथिंजा। लाइजों मा एवगोन? आलु। ओमफ्राय बिथिं मैखुन एवगासिनो दङ। नोङा दंबावोबा आरो लायबाव आंनिबाथ'। थाव नांस'नाय नङा आरो जामगाव जागोन थाव नांस'वाबाथाय। थाव नाङाबा गोथाव जानो नागिरा, बारा थाव गोथां खमबाबो। जाग्रासोलै लाया आसलथे। दे साया, गाइखेर साया गुसु जायो, लोंग्रो। बिलाइआ गिदिर। ओइनो सानैनोबो लाबोदो आङो, गुदुं गुदुं। मिथिया एरखावनाय ना एरखावैबा। एरखावदों आहायनाय, गोथां जाखो ना माखो? गोथां जायो नामा? आलु होयो। संख्रि बोनखा, संख्रि बोनखा, हा संख्रि बानलु बोनखा। ओइ कमलाखौ लांनो नागिरदो जों जाहैनो बेरायनो थांनायाव। ओमफ्राय बिस गंसे सोखा। ओमफ्राय नै लोगोफोर, मैखुना नै एवगासिनो, हालदै संख्रि होबाय। आखायाव लानायखौ हाग्रोनो। नोंहा गाइखेर साया गुसु जायो, उनाव आरो दा गुसु जादों होनगोन नोंसोरो। मोनफैसिगोनानो इसोरो, जोंखौ गारना साहा लोंग्रोदो बिदि जाया होमबा, फैगोनखौ मिथिनानैनो। जाग्रा नायै नायै होनाय जाया होमबा बाथ्राया? आलासि नामाव दाउ बुथारो, न'निया रद' रद' जायो। जाग्रा नायै नायै हो नामा? ओमफ्राय लों। दे हो, ओइ आलासिफोरनो बेदरा हायनानै हो, नायै नायै होनो। जाग्रा नायै नायै होब्रा। आसि। मोखां गोलाव गावदांदां ओंखाय नायबाबो अखाया फैबाय थायो आङो। बोरैबा होनथारबाय। गन्थलाव ज्रि ज्रि नारें सुबायदि बिजामादै नामा? मानसि गैया नायनाव मारिनांगौ। गैयिखायसो होनलाय नामा? थाबाथाय मावजि थाबाथाय हाखाया नालाय जोंहा आरो माबा। एन्जरा बारखायो मावजि गैयाबा। बारखायो मावजि गैयियाव फिउ फिउनो, बेनो जाबाय आरो जोंना सानसे। आलासिफोरा मोनफैजोब्बाय जोंहा नै। खारबो इयावनो जफै नै इयावनो। नै अरदाब खाथियाव लाबो, सान्दुंजों फैनानै आरो गोलोम। दा खैनाखौ साजा हाजा लाबोनानै देखायफैदो, साहा लाबोनो हो, खैना नायनो फैयो बायदि सानदों इसोर। फार्स्ट टाइम हिनजाव गोदान नायनो फैनाय बायदि नुमारदो। फाय, आं सिया लायबावनि र'। ओइ जि साफा साफा नुमारदो। दे ज' ओइ आं साहा फुदुंखाना दोनदो लायनि र' आङो। बानायबाय आं। फिथाखौ दा लांफैयालै। ओइ दै लानायखौ नुवाखै? थौ दा लांफै साया लादो। मोननै मोननै लानांगौ आरो। अ लाखायाबा खननै खननै फैबाय थानो बायो आङो। जायाखै नोंनि हमनाया। गोलैगोन नामा गोलैया दे। नै आबौमोन नोंसोर दै लोंगोन ना? आं ओइ नै होनदोंमोन दा आङो होनदोंमोन दा। होननाय मोननैबो बेब'हार खालामखायोना ओरैखायोना नों माइरं सुबाथ' आखाइ फारनै सुनांगोन ना। ओइ आङो फिथाखौ थाइसे थाइसे जानो हानाय नङा होनना बोखावदो र' जिथि। नालेंखरनि सावदोंमोन दहाय। सोरनाव? मानसिफ्रा मोजां नुनानै लाबोदों। गारिखौनो थिनाया मबा सोरबा होनो निला सोरबा होनो खायमा। आं फानग्रोबायसो ना होदों नोंसोरखौ। ओइ इखौ मैनाय लादों ना जाखो? इखौ माहिनो होनसै होनबा। हाब मैना दिन माथो मोजां थांदों। मैनाखौ दिन मोजां थांदों होनदां। नायनानै होखो नामाखौ ना नोंसो लाखो नायनानै होग्राया होखो। काप फिसाया थैयैखाय ओंखारजोबना दंना ओंखायनोथ' काप गेदेरखौनो दिहुनदों आङो। नों होबाय थाखैदो। फुङा जाजोब्बाय। आं ओइ आग्लायनायखौ लोंनि र' नोंसोर नांबावगौ एसे एसे। नंबावथ' न'आव सा। गावनोबो नांला। नोंनो नांगौ एसे। सोरना जा नंबावथ' न'आव सा आङो गोबां फुदुंदो। ओंखारखायो। जेबो मोसौआ देरबाय नालाय एसे खम ओंखारो खोमा ना दाना। मालाय फैनाय बेरामानि। बेखौ जाजासिम मानना बाबानो। नागिरदो। थिन देलायनाया साबसिन जादों सबनिफ्रायबो। देलायनाया। बे गोदा फोथा गिदिर फुननांगोन आं। मैयानि माबाखौ सायाव ओरै लिरना होदों। लाबोखादों जों फोथा गिदिर। ओइ जाबायथ' मुखुरा। इयावनो हमनांगौ। लांलाय लाबोलाय दहाय फुङावबो मा मैखुनखौ लांनाय डाइनिं टेबोलाव दोनै। प्रथमायाव सावदों। ओइ गोरा हम खिन्थु गोरा हम मैखुना गोथाव जाथारदों। लाइना स्रोब थांलायबाय आइयाव खारग'लायबाय। ओरैनो आन्दाज मोनदां। ना जाहानि मैया ओंखामखौ सङानो बिदिनो आं मुगिबाबो ओंखामखौ संनाय खामानि हाबा नांगौ बेलेग खामानि हाबो बेलेग बुस्थुखौ रोंदा आरो ओंखाम ओंख्रिखौ रोंथारनांगोनलै हिनजाव मानसिया। बेरला दै बेरला बेरला। जाना सबखौबो हागोन माथ्र बिहाव गाइखेर साहा फुदुंना होनायानो। मानो? गावबो लोङा नालाय फुदुंना ला लागे आं लाल साखौनो लोंहोबाय थागोन। जानि जानि। खनसेबो थांफेरखायाखैमोनलै ना मानासाव एबारसो फार्स्ट। लिनायाबो जसनाया फैफेराखैमोन ना? मायालाय उन्दैयाव खनसे फैनायानो नोंसानियाव। ओमफ्रायसो दाख्लै फैना थांबाय बियो। मानासाव थांदो दाख्लै बिब'जों फैनानै। थांदों आंजों मै माबाया मैनाया। जानुवारियाव थांबाय। बगामाथि थांनो दावराव जाबाय दंबावो फरिखा जोबहैखागोन आंहा जालायदों। साबैसेनि सिडियाव सानसे माहा फिसिना लाबाय। बेयाव सोर जगोन? आब'आनो जखादोहाय इयो जौ जाबाय थायो। बैयाव जनोसै गाहायाव। ए आब' फाग्ला दंहाय जानोबा। लाबो आलु फाग्लाखौ दे आखाय सुदो। जागोन जागोन गुदुं जागोन बर' नैयाव दोन नैयाव दोन। दे दोन अयाव सायदि आरो गावनो माबाना लागोन। रोजालै आलु बाङा। आलु मा? जाबाय जा आं खुरनाय मोनजाफेरा दिनै। बाथ्रायाथ' नंगौआनो बेनोथ'। आंनो थांनि र' आं थांनि र' आं थांनि। ए नोंबो सफाखाबाय। संथ' दे माया। नोंथ' आलु मोनाखै? जायनिबाबो रानल'। जादोंना जायाखै संख्रिबो नायनो जागोन दे गैया। मैगङालाय ओरैनो गोथाङैसो एवना जायो। ए पापुरा। बारा नायबाय थानो होआलै ससमा गाननो होयो। टमेट'खौ होदो। आयौ दैखौ ओइ संनो फैयाखै गुसुखौ आं नङाहाय टमेट'खौसो होनदों मानसिफोरखौ होनदों। ए सोलावनो अलपमान। दे नोंहाबो जाफैदो। जोंनिया दसेनो जागोन र'। खामानिबो मोनबायना। जाबाय नै। सबसे गेदेर आयंआनो नैनो जोंहा। इनि उनाव नै इयो। इनि उनाव नों। इनि उनाव जोंहा मा ना? आंनि नाम्बारा माला फैगोन? ओ नोंनि नाम्बारा एबार नैलाय। नै इनि नाम्बारा। बेनिबो उन्दै नालाय फोरनो बिजावजालि गेदेरफोरनो खुरना होबाय आरो। खुरना होबाय अननानै। निरामिससो नालाय। जायो जोङो मानसिफ्रा निरामिस गोजा। लाइ एवनाय। लाइजों आलु एवनाय, मैखुन एवनाय, टमेट' ओमफ्राय दालि ओमफ्राय दा पापरा मोनाखैनो दासो एवबाय दङ। नायहैनि र'। जोंनाथ' दा माबा हायाव जलायलायनांगौ। नांला आंनो। आंसोला? आं बारा मोजां मोनखाया। आबुलाय? नांलाय। मा रावबो लायाहाय इसे। नांला। एख' जाया। एख' जाया जा। दालिबो होफैब्रा। औ खौरां मोजां मोनना नुवाखै नायाबो इसेबो। जोब्रा। खबर नंगौना नङाखै होनदों। खबर नुगोना नुवाखै होनदों। नुदों दे। प्लेटखौबो लाबोनो बावगारबाय आं। एख' नङा दे साथामल'सै जोङो। आरो ओंखामखौ एसे बुरजा बुरजा होनाङा जाबाय दे आंना। गुमिया जाया? जाखांबाय गुमिया। बे जगनि खुगाया थिग नङा नामासो मा दै गबाङा गबाङा। सिसा गिलास लाबो। सिसा गिलासखौनो लाबो। गैया इयावथ' गैया। ओइ सिसा गिलास आं गाहायाव सोना दोननाय माथोखौ। खाबजो खाबजो। दायो बयबो ओंखाम आरि जाखांनानै मानास थांनो ओंखारबाय जोङो बेरायनो। आइ नों आबुदो। ओमफ्राय आं एकदम सिनाय नुथारदों, सिनायनो मोनाखै आङो थांखांना फैलायबाय साहा लोंनानै। आं सिनायो गावखौ नायबाय थायो आङो। नायबाय थायो। Thank you. मालाबा फैसोना दे नानि। मा बायदि नाय मन्दिरा सोरखौ लोगो मोनखो नाय। आनै। औ नोंथांमोनाबो मा होनो सिगाङाव ब्लगाव नुखांबाय जानो हागौ मन्दिरा गैया गपुरनिया मन्दिरा मोसाहारि बिनि बिमानै असे आरोना बियो लोगो मोनबाय नै मानासाव फैनानै आयंमोनखौ बेरायनो लाबोनानै लोगो मोनना मोजां मोनबाय आरो एकदम मुसिना जाथारबाय ना मोजांथार जादो। एसे मथि जाबायना। एसे मथि जामारदो आगोलावल' फार्स्ट लोगो मोननाया एसे फिसामोन आरो ओमफ्राय दा खेबसेल' नोंसोर आरो दसेल' नुबायना। दाना थांगोन नोंबो जोंनियाव रुपयाव थांबा थाङामोन नाम्बार आं मोनखाबाय। रुपैयाव मालाबा मालाबा थाङो ओइ बोरगावआव थाङो आङो। बोरगाव थांनाय बाजैनो जानो हाबबोनो हागोन आं ससे लायगोन ना। मा होनोमोन चेनेल नामखौ बुंना होआ मानो खनसे? आंना माइना बड' गयारि। माइना बड' गयारि नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना हो आरोना नैबे आब'नि चेनेलखौबो नुनो मोनगोन ब्लग भिडिअ होयोना ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरो ना। गोदानसो बारा मोजां रोंजोबा। बयबो सापर्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामना हो। न'निनो फेमिलि गोजा ना ना गासिबो न'नि गोजा आयं गोजा माने जोंहा मानि बिजावजालिमोन गोजा आरोना। दे होमबा नानि दे।